गोजोन फुंबिलि लोगोफोर, दिनै आं नोंथांमोननि थाखाय भारतनि उदांस्रि सानजों लोब्बा लाखिनानै मोनजि सोंनाय फिन्नाय लानानै फैदों। अन्नानै नोंथांमोनहा भिडिअखौ जाहाथे जोबजासे नायो। आरो आंनि बे भिडिअखौ लाइक आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला, जाहाथे नोंथाङा आंनि गोदान गोदान भिडिअफोरखौ मोनबाय थानो हायो। सोंथि से, 1947 मायथाइनि 15 आगस्ट खालारखालि मा बारायमोन? बिनि फिननाया जाबाय सुकुरबार। नैथि सोंनाय, भारतनि इन्डिया गेटखौ सोरनि गोसोखांथि नेरसोन महरै बानायनाय जादोंमोन? बिनि फिननाया जाबाय गिबि मुलुग दावहायाव मुंख्लं जानाय दावहारुफोरनि गोसोखांथि नेरसोन महरै। थामथि सोंनाय, भारतनि हारिमायारि फिरफिलाया बेसेबां मायथाइयाव गनायथि मोनदोंमोन? बिनि फिननाया जाहैबाय 1947 मायथाइनि 22 जुलाइआव। सोंथि ब्रै, कबिगुरु रबिन्द्रनाथ ठाकुरा जन गण मन संमेथाइखौ बेसेबां मायथाइयाव लिरदोंमोन? बिनि फिननाया जाहैबाय 1911 मायथाइयाव। बाथि सोंनायाव दङ, महात्मा गान्धीखौ सोर गावथारदोंमोन? बिनि फिननाया जाबाय नाथुराम गडसे। सोंथि द', 15 आगस्टनि बिबुंथिखौ माब्ला गिबि खेबनि थाखाय टिभिआव फोसावदोंमोन? बिनि फिननाया जाबाय 1982 मायथाइयाव। सोंथि स्नियाव दङ, आथिखालनि भारतनि हारिमायारि फिरफिलाखौ सोर डिजाइन खालामना दिहुनदोंमोन? बिनि फिननाया जाबाय पिंगलि वेंकैया। दाइनथि सोंनाय, भारतनि हारिमायारि फिरफिलायाव गासै बेसेबां गनसा थायो? बिनि फिननाया जाबाय 24 गनसा। सोंथि गु, बबे मायथाइनि उदांस्रि सानाव हारिमायारि फिरफिलाखौ 15 आगस्ट खालि दिखाङालासे 16 आगस्ट खालिसो दिखांदोंमोन? बिनि फिननाया जाबाय 1947 मायथाइयाव। जिथि सोंथियाव दङ, भारतनि हारिमायारि संमेथाइ जन गण मनखौ माब्ला हारिमायारि संमेथाइ महरै फोसावदोंमोन? बिनि फिननाया जाबाय 1950 मायथाइनि 24 जानुवारि खालि। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय thanks for watching. Happy Independence Day.